बोथोरा ओरैबायदि गरम अखा हायोब्लाबो माने गरमा खाराखै जोङो लाभ जेहादनि निउस नुनो मोनगासिनो दङ दा हमजानायखौ जोङो नुनो मोनदों आरो माखासे साननैसो दिननि सिगाङावहाय बे जाथाया जालांदोंमोन जानांगौ निश्चय बिनिफ्राय जोङो दा बेबायदि हमजानायखौ जोङो नुनो मोनदों जाफ्लेबाय थानाय जाथाय गोबांथार जालांबाय जोंनियाव बेबायदि जाथायफोराहाय ना गोबां जाफ्लेबाय जोङो हमजानायखौ नुनो मोनदों जोबोद मोजांनि बाथ्रा दा बे साथामनि अबस्थाया मा जागोन थ' बेखौ आरो समाजसो मोनथिसिगोन ना पानिशमेन्ट मोननांगौखौथ' आरो मोनखासिगोन नङा होनबा गोलाव खालामनो सानाखै थ' गोबां जोंनियाव बेबायदि जाथायफोरा जायो दा ट्राइबेल सिख्लानि सायाव बेबायदि जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनदों थ' निश्चय बेबायदिनो गोसो थोफ्लानानै बेबायदि खामानिखौ मावदोंमोन ना थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि লাইন করাই দিও এই মুখ উঠা এই মুখ উঠা সা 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 ইফালে সা হিরো নাম কি নাম কোয়া কোয়া নাম কি বাবা কি নাম তোমার নাম কি হাত লাগিছে নাকি হাত লাগিছে নাকি এখন গাব এইটা লাভ দিয়া তুই হিরো ওই আই রে বড় এই এটা লাভ দিয়া তুই